Good morning, Sonabar. Này, ruti बानायदों फिसाजोनो टिफिननि थाखाय सेबानो कहि हे सालायबाय हाखु दाखु जाबाय रुटिखौनो हरनोसै दिनैहाय नायलांबाय थादोलाय लोगोफोर आंनि ब्लगखौ ओंख्रि संखांबाय आङो मटर आलु ओमफ्राय पटलबो होदों बेखौनो हरनोसै फिसाजोनो मोनसेल' बानायगोनसै part Monday kalau mana coba sekian dulu langsung di bulan kan rambut apa ini sekian dulu lah aku dapat bisa aku berani coba lagi bohongan bisa aku mesti terus tahu ada saya kan bisa apa tambah lagi itu mau bisa nih ya ya mau apa mau cari bisa बेखौनो हरनोसै दिनै फिसाजोखौ हाखुराखौ बिब'जों हगारहरबाय आं लोगोफोर टाइमाबो बारा जाबायमोन ओमफ्राय थाग-थिग बिब'आबो फैबाय हगारहरबाय हानानै लाखानोसै सानसुनि लोगोफोर दा फिसाजोखौबो लायनांगोन ना हाखु-दाखु जायो ओमफ्राय दिनैनि मैगंफ्रा नै सानसुनि लावजों ना ओमफ्राय थास' पेन्टाजों ना बे जाहैबाय हासबेन्डनि ओमफ्राय नैबे जाहैबाय जोंनि ना बोथियाजों ओमफ्राय ना बोथियाजों आरोबाव थास' पेन्टा लावखौ संहरबाय ओंखाम ओंख्रि मोननायजों फिसाजोआबो सफैबाय नै खानायालाय मानो ओरै जाबोखो साथा लाखादों दा Mama piara Mama Wah, oमफ्राय अखा हानाय गुसुआवनो मौसुमि फिथाइखौनो खाजि जानो जिरायगासिनो आरो
ओंखाम जाखांनानै नै मामिखौ दसे फुथुबाय आङो लोगोफोर नै बेलासिलायबाय ओमफ्राय नै बेलासिनि साहा लोंलायबाय आरोना फिसाजोखौबो नै फोरोंनो लादों एसे स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोनलाय आरोना स' बाय बाय